खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 3 मे 2021 समबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोआव गोदान आरो गोग्गो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो जै खालामनो हागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन। जेनिबो जिंगा थानाय नङा। खुसिनि दैमु बोहैगोन। जायखि खामानि मावा मानो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। वृष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन आरो गिलुं गिलुं मोनगोन। गोसोनि जिंगाया बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव खहा जानांनो हागौ। बहाबा थाङोब्ला दिनै सांग्रां जानाया गाहाम। जाब्रबथायनि आसा दङ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। नाथाय गोसोनि साननाया जाफुंनाय नङा। गोदान जेबो खामानियाव आखाइ होथ'यैआनो गाहाम। लाइमोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गोबां गुलुं गुजुं मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। सोरबा लोगोजों हरखाबै एना एनि फैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। गोसोखौ जोबोर लोरबां मोनगोन। सोरखौबा बांद्राय फोथायनानै खहा जानांनोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर आला खाला जागोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सोरबा लोगोखौ हेफाजाब होनो हानानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। लाइमोनफोरा जोबोर मोजां खौरां मोनगोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। कन्या राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। रांखावरियाव मोजां। अब्लाबो नाथाय नाङा फाङा खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन।
न'खराव अननानै फैगोन, गोबां खामानियाव मुखुब थानांगोन, सोरबा लोगोआ खहा खालामनो नाजागोन, सांग्रां जानाया गाहाम। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ लाइमोनफोरा फोरमायलायनोबो हागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। गुबुनखौ बांद्राय फोथायोब्ला खहा जानांनो हागौ, सांग्रां जानाया गाहाम। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। तुला राशि, दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गलाय गुजाय मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गोसोनि साननायफोरा देबारनांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गगा बायदिसिनाजों खस्थ' मोनगोन। रांखावरियाव मोजां, अदेबानि खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजाव मान मोनगोन। सोरबाया रायखोमागोन। सांग्रां जानाया गाहाम। लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। वृश्चिक राशि, दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, अदेबानि खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंगोन। गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन। धनु राशि, दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां बिथिङाव दावगानो हागोन। गोसोआव बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव बिसि फिसानि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मकर राशि, दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननाया जाफुंगोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। गुबुनजों अनसायजागोन। गोब्राब खामानिखौ मावफुंनो हागोन। गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन आरो गोदान खामानि मावनो गोसो दुंखांगोन। न'खराव अननानै फैगोन। रंजा खुसिनि थासारि फैगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। कुम्भ राशि, दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै बांसिन गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। समाजाव गोबां मान मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बहानिफ्रायबा गोबां धोन मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। मीन राशि, दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव गलाय गुजाय साननाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव
बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ। बहाबा थाङोब्ला गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन, समाजाव मान मोनगोन, लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन, गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।